दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदोंमोन, नाजादोंमोन, खिन्थु बिथांमोननि खावलायनायखौ जों बुंनो थांब्ला थोंजोङैनो बिपिएफनिफ्राय बेखौ गनायाखिसै। हाग्रामा महिलारि बिथाङा रायलायनो गोसो दं होनना बुंदों, खिन्थु रायलायनो खुगायाव गोसो दंबाथ' जाया, प्रेक्टिकेलि बिथाङाथ' नाखसखौनो खालामखाबाय। खारन रायलायनायनि ज' जाखांनाय थानाय, रायलायनो होननानै एसे प्रिपेरेसन जाबाय थानाय समावनो बिथाङा 22 जन केन्डिडेटनि नाम डिक्लेयार खालामबाय। दा केन्डिडेटनि नाम डिक्लेयार खालामनाय मिन्स बिथाङा सावरायनानै बुजाफ्राव फैनो गोसो गैया। अन्त'थ' बिथाङाथ' नेनो हायोमोन, गोसो दंमोनब्ला सावरायनानै बुजाफ्राव फैनाय। जों गोजोननाय मोन्दोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर'नि गुबुन गुबुन संगथनफ्रा बेखे बर'नि दैदेननायाव थानाय जिथु रिजनेल पार्टि मोननै दं, बिपिएफ आरो इउपिपिएल, बे मोननै राजखान्थि हान्जाया मोनसे बुजा बारा थालायनानै इलेकसन गेलेनाय बेखौ लुगैदोंमोन। आरो बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदोंमोन, नाजादोंमोन, खिन्थु बिथांमोननि खावलायनायखौ जों बुंनो थांब्ला थोंजोङैनो बिपिएफनिफ्राय बेखौ गनायाखिसै, खोनासङाखिसै। ओरैनो मिडियाफ्राव हाग्रामा महिलारि बिथाङा रायलायनो गोसो दं होनना बुंदों, खिन्थु रायलायनो खुगायाव गोसो दंबाथ' जाया, प्रेक्टिकेलि बिथाङाथ' नाखसखौनो खालामखाबाय। खारन रायलायनायनि ज' जाखांनाय थानाय, रायलायनो होननानै एसे प्रिपेरेसन जाबाय थानाय समावनो बिथाङा 22 जन केन्डिडेटनि नाम डिक्लेयार खालामबाय। दा केन्डिडेटनि नाम डिक्लेयार खालामनाय मिन्स बिथाङा सावरायनानै बुजाफ्राव फैनो गोसो गैया। अन्त'थ' बिथाङाथ' नेनो हायोमोन, गोसो दंमारमोनबा सावरायनानै बुजाफ्राव फैनायनि गोसो दंमारमोनबा बिथाङा केन्डिडेट डिक्लेयार खालामनाय नङामोन। जेब्ला सानै मानसिनि गेजेराव बुजा बुजा फैलायनो गोनां जायो बा मोननै राजनैतिक दलनि गेजेराव बुजा बुजा फैनो गोनां जायो, अब्ला अन्त'थ' मालायनिखौबो खोनासंनांगोन, गावनिखौबो खोनासंनांगोन, गावनि माखासे दाबिखौ एंगारनांगोन, मालायनिखौबो नाजावनांगोन। दा बिदि एरा धरा, गिभ एन्ड टेक जिखिनि पलिसि, बेफोरखौ जायफ्रा बुजिया, बुजिलायाब्ला खिन्थु बे माबाया आन्डारस्टेन्डिंआ फैया। दिनै हाग्रामा महिलारि बे गिभ एन्ड टेक बा एरा धरा होनलायनाय बाथ्रा, सोरनिखौबा नाजावनांगौ, गावनिखौबो माखासे बाद होनांगौ, बे जिथु सेन्टिमेन्ट, बे जिथु पलिसि, बेखौ बिथाङा खुनु दिन बुजिया। आरो बुजियैखायनो दिनै बिथाङा नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन संगथनफ्रा बुजा बुजा फैलायनांगौ बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव, बे बाथ्राखौ बिथाङा नाखस खालामनाय जाबाय। सिगाङावबो जों गोबां बार सावरायखांबाय इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव, आरो प्रत्येक बारावनो हेंथा हिसाबै हाग्रामा महिलारियानो नुजादों। आरो बिथाङा आकरगस, एर'गेन्ट, बेनिखायनो बे माबाया बुजा बुजि जायाखै। हयथ' बिथाङा मोजां बुजिनायमोनब्ला दाहालागै अन्त'थ' मोननै पार्टिजों ज' जानानै मोनसे पार्टि जायाबाबो मोननै पार्टि आलादा आलादा थानानै मोनसे आन्डारस्टेन्डिंआव फैनानै गोरोबलायनायाव फैनो हागौमोन। दा खिन्थु बिथाङा एर'गेन्टखायनो बिथाङा मा बुंगोन, गावनिखौ एसेबो हगारनो गोसो गैयि, गावनिखौल' जाजानो लुगैनाय बे बाथ्रा थानाय, बे सेन्टिमेन्ट थानायखायनो बे जाफुङाखै। आरो बेनिखायनो हयथ' बिनि लेङाइफ्रा चन्दन ब्रह्मआनो जा, खाम्फा बरगयारियानो जा बा हितेश बसुमतारियानो जा, बिथांमोना हाग्रामाखौ गारनानै फैबाय। खारन बिथांमोना बर'फोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ लुगैयो आरो बेनिखायनो लुगैनायखायनो हाग्रामाजों थाबा बे खुनु दिन जानाय नङा होननानै हाग्रामाखौ हारसिं हगारना फैनानै बिथांमोना इउपिपिएलाव जुगदान होबाय। आरो बेनिखायनो जों आसा खालामदों, फैगौ समाव हाग्रामाया गनाय दागनाय बेजों खोथा गैला, जों बाखि जिखिनि मेजर पलिटिकेल पार्टि बेफोरो गावनि स्टेन्डआव थानानै, गावनि आथिङाव गसंनानै इलेकसन गेलेनांगोन।